खुलुमबाय नैबे समाव जों साफ्रोमबो सुबुंनो लोंग्रा दैनि गोग्गो मोजां लोंग्रा दैनि आंखाल जानायखौ जोङो बयबो मिथिगौ आरो बेजों लोगोसे बेखौ सुफुंनो थाखाय सरकारा दिनै बायदि रोखोमनि खामानि मावगासिनो दङ। दा नैबे समाव दंफैयो आं उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरला गोबां गामियारि दै जगायनाय सानजथाय बे नैबे जिथु स्किम बे स्किमखौ गाबोन आसामनि जिथु बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेखौ बेखेवगोन। दा बे नैबे समाव आङो केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों जिहेतु नैबे 19.35 लाख कौटिजों बानायनाय नैबे जिथु दै जगाय आसनि बे आसनिखौ गाबोन बेखेवफैनो थाखाय जोंनि आसामनि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेयाव बाहागो लाफैगोन। दा बिनि थाखायनो माखासे जिहेतु दायो खामानि मावनाय हाबाफारि बे खामानि मावनाय हाबाफारिया दायो सोलिगासिनो दङ। दा नैबे समाव आङो आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायबाय थादों जि बिथांमोना जाबायदि समायना रमायना जिथु बिबार बागान गायनानै दा बेयाव बिथांमोना डेक'रेसन खालामबाय थादों आरो बेजों लोगोसे जिथु नैबे ओनसोलनि गोबां जिथु गामियारि सुबुंफोर बे सुबुंफोरा नैबे दै जगान आसनिखौ बेनिफिटखौ लानानै बेनिफ्राय गोबां मददथि जागोन होननानै दा जोंबो नैबे समाव आसा खालामदों। दा बेजों लोगोसे गाबोननि जिथु जानो गोनां हाबाफारि बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै बियाबनि मानगोनां बिथां एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारियाबो दा नैबे समाव दंफैयो। जों नैबे समाव बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ थोंजोङै मिथिना लानि जिहेतु गाबोन बेयाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेयाव आगान होफैगोन। दा बिनि थाखाय प्रिपारेसन खालामनाय बा थाग थियारि खालामनाया माबायदि सोलिगासिनो दङ जों बिथांनि खुगानिफ्राय थोंजोङै मिथिना लानि। आसामनि गाहाय मन्थ्रि बेयाव फैगासिनो बरमुकुलि एरियानि रायजोफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा मानोना बे ओनसोलाव लोंनाय दैनिबो जोबोद आंखालमोन किन्तु असम सरकारा सारफेस वाटार प्रजेक्ट बेखौ बरला दैनिफ्राय बोखांनानै रायजो राजानो दै राननायनि जि मोनसे प्रजेक्ट लादोंमोन बियो कमप्लिट जाबाय आरो गाबोन बेखेनो आसामनि गिबि मन्थ्रि मानव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्मा फैगासिनो दं। बे प्रजेक्टनि जरियते अन्तत बरला दैमानिफ्राय सानजाहा गन्द्रुवेलागि जिखिनि एरिया जेरावहाय रायजो राजाफोर दै लोंनायनि थाखाय आंखालाव गोग्लैना दंमोन बे गासैबो बे प्रजेक्टनिफ्रायनो फुरा जाफुंजोबगोन। मानोना बे प्रजेक्टनिफ्राय गुबुन गुबुन जिखिनि जेएमनि प्रजेक्ट बानायबाय थादों बरिं बायदिसिना बेवहाय डिस्ट्रिबिउट खालामनाय जागोन आरो बिनिफ्राय बेफोर प्रजेक्टनिफ्राय पाब्लिकफोरनो पाइपजों न' राननायनि बेबस्था जागोन। दा नैबेवहाय आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा बेनो जाबाय जे दैमानिफ्राय जिथु दै लाबोगोन बियो कारेन्ट इउज खालामनानैसो टेंकियाव खालामगोन आरो ओमफ्राय नैबे प्रजेक्टनिफ्राय गुबुन गुबुन स्किमफ्राव जेरावहाय दैखौ डिस्ट्रिबिउट खालामगोन बेबो कारेन्ट प्रयजन जानाय नङा कारण गोजौ जायगानिफ्राय होनायखाय बे दैया अट'मेटिक रानगोन। अन्तत पावारनि जिखिनि एक्सपेन्डिचार जागौमोन बेनिफ्राय बहुद बासिनो हानाय जादों बे प्रजेक्टआ। बेनिखायनो जों आसा खालामदों बे दासिमहालागैथ' साक्सेसखौनो नुदों कारण इटिमेटेड स्टार्ट दा अफिसियेलि इन'ग्रेसन खालामाखैबो दैखौ रानबाय थानायानो जादों। बेनिखायनो जोंनि नैबे बरमुकुलि बनगर ओनसोलाव जिखिनि दैनि अभाबमोन थांनाय इलेक्सन समावबो बेखौनो बे समयसाखौनो समाधान खालामनो थाखाय खामानि मावग्रोगोन होननानै बुंनाय जादों। दिनै बे साक्सेस जाबाय होननानै जों फोथायदों आरो बे गाबोन बेखेवनायनि उनाव अन्तत ओनसोलनि रायजोफ्रा गोबाङानो दै मोनगोन। ओमफ्राय किसुमान एरियाफ्राव दा एक्सटेनसन खालामबावगोन कारण गोबां दै दाबो एक्सेसखौ गारनोसो गोनां जादों। दैमानिफ्राय जिखिनि बोखाङो ट्रिटमेन्ट खालामनानै गोथार खालामनानै लाबोनाय जादों बे दैया राननो बेबस्था गैथ'यैखाय बेखौ गारफिननोसो गोनां जादों आरो बेखिनि फ्राय दाबो गोबां न'खरफ्राव राननो हानायनि बेबस्था दं आरो बेखिनिखौ राननायनि बेबस्था खालामगोन। मात्र दा बै गोबां जायगाफ्राव हयथ' मोननैसो स्किम बानायबावनांगोन प्रजेक्टआव बेनिफ्राय डिस्ट्रिबिउट खालामनानै राननो हानाय बेबस्था। बेनिखायनो अन्तत जोंहा दा बेवहाय नङाबाबो 10 किल'मिटार्स रेडियासनि भितराव जिखिनि दै लोंनायनि प्रब्लेममोन बे जोबसिगोन आरो बेखिनि जोबोबा जों बाखि एरियाफ्रावथ' खोब बिदि प्रयजन गैया। अन्तत दानिफ्राय नैबे ओनसोलनिफ्राय जेराव प्रजेक्ट जादों बेनिफ्राय खोलाहा 5 किल'मिटार बारबाथ' दै लोंनाय प्रब्लेम थाया। बे 5 किल'मिटार रेडियासनि भितराव जोंहा फ्राय उइदिन 10 किल'मिटार्स रेडियास बेयाव दै लोंनायनि जिखिनि प्रब्लेममोन बे जोबसिगोन। जों बेनिखायनो जोबोद खुसि मोन्दों रंजादों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद मोनसे थांनानै थानाय जिखिनि जेंनामोन बेखिनि बोस्रांजानाय जादों।
जिहेतु बोथोरा बिराद गाज्रि दासिमहालागै गाहाय मन्थ्रि माबाया माबायदि दासिमहालागैथ' अबयसे बोथोरा गाज्रि खिन्थु जों आसा खालामदों गाबोनहालागै मोजां जाहैगोन अखा हादोंबाबो खोब बारा बिदि गिदिर अखा हायाखै थाइफ्रिदोंल'सो जोंबो जों रायजोफोरनिनो जिथु आसनि जाहैबाय गाबोननि हाबाफारियाव बाहागो लानो मा खावलायगासिनो बेयो बरमुखलि बनगुरुं ओनसोलनिनो नङा दुलाराय भैरबकुन्द समस्तिनिनो मोनसे साक्सेस स्ट'रि बे दै लोंनायनि हाबाफारिखौ साक्सेस जाहोनायाव बेनिखायनो गाबोननि हाबाफारियाव बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा गोसो गोथारैनो नुजाफैयो आरो जा गिबि मन्थ्रि जिहेतु फैगोन बिथांखौ जाहाथे सनमान होफैयो मान बावफैयो बिथांखौ लोगो हमफैयो बेनिखायनो आं खावलायदों गासैबो जाहाथे लैहोर लैहोर फैयो नुजाथिफैयो गाबोन फुंनि 9टायावनो जागोन प्रग्रामा 9टालागै गासैबो जाहाथे रायजोआव फैयो गुबुन गुबुन मावबिथांखि बेखेवनायनिबो बाथ्रा बिनि अनगायै जोंनि बेवहाय बेखिनियानो बरमुखलि एरियायाव बिनिफ्राय टंलायाव गोबां हाबाफारि बिथाङा मागोन हस्पिटाल बेखेवगोन बेनिफ्राय आरो मोननैसो स्किम बिथाङा बेखेवगोन मडेल स्कुल बेखेवगोन बेनिफ्राय बेलासियाव रौतायाव थांगोन रौतायाव बे आसाम गौरब बान्था मोननायनि स्टेचु बेखेवगोन ओमफ्राय समफोर 3 तारिखै केबिनेट मिटिं जागोन दं माबायाव पानेरियाव बे गासै हाबाफारि लानो बिथाङा फैदों